खुलुमबाय आं बे समाव मोनसे दुखुनांथाव आपडेट लानानै फैदों रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि खैफोदावहाय दा गोलैथों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदि गुबुनजों दा थगायजाथों रायजोफोर राङापारा हालामनि सिङाव थानाय तराबिल होननाय दरसे बर' गामिनि थागिबि मनिन बसुमतारीनि नखरनिफ्राय सानै सादुआ नोगोद 1,70,000 रां थगायनानै लांदों बे समाव रां थगायनानै लांजानाय मनिन बसुमतारीया बे आंनि भिडिअनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो गामिनिखौ जोङो दा 2 नं तराबिल राबागाव होनो आरो बे ओमफ्राय गामि नोंनि नामा आंना मुनि बसुमतारी माने बिथांमोना सानैमोन डाइरेक्ट फैबाय सासेया लांगोनायाव ओमफ्राय आदां गादां जानानै बिथांमोना दंमोन सासेया ओमफ्राय आङो थामसालिनिफ्राय ओंखारनानै सोंबाय ओइ दादा की होनना ओइ किबा खबर किबा कामरा की बेमार सेमार कागज चाब ओरै होनबाय ओमफ्राय र' मैं कला दिया हो गल ओमफ्राय थांबाय सानैजों फैबाय ओमफ्राय बहिम आरो ओरै होनबाय जिरायनो नागिरबाय जिरायहोबाय जिरायहोनानै ओमफ्राय उनाव माबा ताबिसनि खोथा बुंबाय बेमारि ओरै थोरै नोंसा न'खराव फादारा दायनाजों जाजानाय न'खरा नोंसा बिपदाव गोलैना दं एकदम नोंसोर थांना थानाय गोब्राब जागोन होननानै बुंबाय ओमफ्राय बुंना नायखांहोबाय नायखांनानै ओमफ्राय ताबिसनि खोथा बुंबाय ताबिस लानांगोन नोंसोरो नोङो सासेया लाबाबो जागोन होननानै आंनो होबाय बिथांमोना माने ताबिसाव ओरै थोरै माने गावसोर बुंबाय सासेया दोरोदलांबाय ओमफ्राय सासेया दङ ओमफ्राय सासेया मा होनबाय मालखौथ' बेनो बे बेलेगनो लाबोनाय दङ बेखौ जों नोंनो होगोन खिन्थु बाबाखौ नोंसोरो आथिङाव हमनांगोन ओरै जाबाय बाबाखौ आथिङाव हमबाय जोङो बाबा दाथ' जों बबाव नागिरना मोनगोन जोंथ' एकदिनिया मानसि 2 नम्बरिबो मोनबोबा खामानिया जानाय नङा ओरै जाहैबाय मा बुस्थु बै मानिक जिबौनि मानिकखौ इनिफ्राय लाबोबाय इनिफ्राय बुंनायाव बिसोरो होबाय सोनानै दे जोंनावनो दं आं गुबुननि नामाव लाबोनाय बेखौ नोंनो होलांसै जाहैबाय होबाय इनिफ्राय होनानै इनिफ्राय मोसौफोर नुबा जोंनिबो माने दायसो लाबाय इनिबो लाबाय लानानै इनिफ्राय ताबिसाव सोनानै माने मन्थ्र खालामबाय खालामनानै माने खालि सादननि जि पिक्सार दं आरो पिक्सार हिसाबैनो खालामनानै माने फुफु फाफा खालामनानै बिथांमोना माने ताबिसखौ गानहोबाय ओमफ्राय आरो लोगोसे दै गोथार माने दै बिहरबाय ओमफ्राय बिबार बारसे ओमफ्राय थुलुंसि बिलाइ होनानै माने दैखौ माने जारिनानै माने जोंखौ लोंहोनो होबाय एसे सोला होबाय दैया मादि जाबाय गोदै होनबाय नोंस्राथ' बयहा बिराद खैफोदाव गोलैना दं नोंसोर आरो साननैसोबा आंखौ बुंबाय नोंनो बिसनायाव गोलैना थानांसिगोन ओमफ्राय आरो नोंनि जिथुनाखि सानै खुदिया दं बिसोरबो गोमालांगोन बे खामानिखौ मावखाना लायाबा नोंसोरा उफाय गैला ओरै जाहैबाय बेनिफ्राय आङो बुंबाय दे होमबा मा खालामनांगोन होमबा ओरै जाहैबाय ओमफ्राय गाव बुंबाय जागोन जोंनाव दंखाजोबो जों बानायना होजोबगोन जाहैबाय बानायना होबाय ओमफ्राय ताबिसखौ होनानै ओमफ्राय दै गोथारखौबो लोंहोनानै माने अभाब जाबाय जोङो माने दै जाबाय माने गोसोआनो आंना माने ताबिसखौ गोसो सोलायलांबाय ओमफ्राय दा इनिफ्राय बे खन्दआव मोनसेया थांलायबाय ओमफ्राय उनाव खन्द मोनसेयाव फैलायबाय माने खनसे फैबावगोन नेक्स्टआव फैबाय सेकेन्ड टाइमाव खनसे फैबाय बे खनसेयाव जाहैलायबाय बाप नोंस्रा न'खरा खिन्थु खामानि होगोन बहुद माल दङ मोजां बुस्थु मोनसे दं बे बुस्थु मोनसेखौ नोंसोर बहननो हानाय मोनबा मोजां जाथारगौमोन न'खरा जाहैबाय बे नेक्स्टनि इनिफ्राय आं सानो आंनाव गोदोनायाव माल दं नालाय बेयाव माबा मोनसे कालेक्ट खालामना दोनदों खोमा आं मिथिया आं गाननानै दंखायो नालाय ओमफ्राय आरो बिदि बुंनायाव आं माने गोसो जाबाय आरो माने दे होमबालाय माल दंबा बानायना लानोसै जादों माल दं होनबाय नालाय ओमफ्राय बेसेबांसो फैसा देखायनांगौ जाहैबाय 1 लाख माने 15 देखायनो आरो बे 20 दङ नालाय गासै माने 170,000 जायो आरो रां देखायनांगोन होमबानो राङा फैगोन जाहैबाय
सना फैगोन माने जाहैबाय फैसाखौ बरनोब्ला माने बै इदि होनबाय आरो सना फैगोन नामा सना जेनेबा माल मोनगोन आरो जिखुनु आरोना? न'खराव माने माबा मोनसे मोनगोन जाहैबाय आरो बेनिफ्राय उनाव बे हिजों फानबाय माने बे जिथुनाखि फैसाखिनिखौ ओरै माबा गामसा बोनबाय बोननानै ओमफ्राय उनाव बहि सायाव होदेरबाय ओमफ्राय बे खुन्दुं बे दर्जि खुन्दुङा मुस्रा बे मोनसे लानानै बेखौ 101तासो फाननानै माने नेम खालामनानै माने जोंखौनो बहायनो होबाय बाक्सु थिलियाव माने सिङाव बाक्सुआव दोननो ओम लिरदों ओमफ्राय हि गोसोम माने बौना दोनदों माने बेनि सायाव फैसाखौ दोनदों माने ओमफ्राय बिदि दोननानै ओमफ्राय आरो लकखौ गावनो मारिदों मोननैखौबो बेनिफ्राय फथा मोनसे होबाय ओमफ्राय बिलाइ गांथाम ओमफ्राय धुपखाथि गंसे ओमफ्राय जेवारि सावा माने बिदि आरो माने बिदिनो नेमखौ खालामबाय थानांगौ माने 14-15 दिन 16 दिनसो खालामबाय आरो मेक्सिमाम खालामनानै ओमफ्राय उनाव मा जागोन उनाव फन रायलायबाय थायोमोन दा इनिफ्राय खामानिया जाखांनानै फन रायलायाखै माने ओमफ्राय होमबाना जाहा बे बेन्साबा जों रागा जोंबाय माने मा जाखो बे फनबो हरला माबो हरला माबा मोनसे जाबाय निसय होननानै माने बाक्सुखौ खुलिना नायोब्ला माने गासैबो लेखायानो जाजोबबाय माने थगायदों थफ्लायाव लेखा जाबाय माने फैसायानो माने गासिबो माने लेखा जाजोबखाबाय आरो माने बे फैसा नंखाला आरो जेरै माने गावसोर जेरै जाबनानै खाना गालांनाय माने इदिनो दंबाय दं आरो माने जेबो जाखायाखै आरो ओमफ्राय जोङो जेब्ला आं खेवना नायो अब्लाना माने माथो माब्रै जाखो माथो खबरबो फनबो हरबा फनखौबो थिखोला माबो थिखोला होननानै माने आं रागा जोंखांबाय ओमफ्राय रागा जोंखांनानै उनाव आङो नायबाय ओमफ्राय नायनानै ओमफ्राय बेबो गैया माने हालेवहैदोंमोन हालेवनानै बियो आं फार्स्टआवनो नायखाबाय नायनानै ओमफ्राय बियो न' सिङाव हाबनानै दुगैनानै नायहैबाय ओमफ्राय नायहैनानै आंखौ होनबाय आरो मा जाखो माथो माब्रै लेखा जाजोबखो ओरै होनबाय आं ओमफ्राय आं रागा जोंखांबाय दा मा खालामनो हरबावगोन दा एफा बुरजा फैसा मालायनिफ्राय धार खामै खामै लायनाय बे फैसाखौ मा खालामनानै हरबावगोन दा सेस लेखा खालामजोब्बाय होननानै माने बिराद गाबखांनाय फैबाय आरो आंनि गोसोआव दुखु फैखांबाय आरो ओमफ्राय बियो उनावहाय होननानै माब्रै बिदि खालामगोन मानो थगायखो बिसोरो जाबाय आरो जोंहा मालिकआबो थगायनो नाङामोन बिसोरो बेफोरबायदि एफा नंगौ बायदि खामानिखौ जाफुंथारगोन बायदिखौ बुंनानै बिसोर मानो थगायखो ओरै जाहैबाय आरो बेफोरबायदि खालामनो मोनामोन होननानै ओरैनो बेयाव बेसेबांसो दंमोन खाथुमनायाव बाक्सायाव सोदोंनायाव राङा बेसेबांसो दंमोन बेयावहा माने 1,70,000 दंखायोमोन आरो बाक्सायाव बे माने खाना दोननायावहा दङमोन आरो राङा ओमफ्राय दा बिनि माबायै हेंथायै माबाफोर गसरफोर थिसनबायदों नामा पुलिस थानाफोरावहाय गैया जेबो माबाथ' होनाय जायाखै फोरमान बिलाइफोर दंबायबायो नामा बिसिनि जेबो फोरमान बिलाइ गैया माने मबाइल नाम्बारा दंमोन दंनाया ओमफ्राय दा बिसोरो जों बे फनखौ हरबाबो माबा मबाइला माने सुइच अफ जाखाबाय आरो नांहैखाला माने बिसिनाव नोंसोर दा नुबाथ' सिनायगोन ना मानसिखौ नुबा जों सिनायो ओरैनो मा हारिनि जागोन बायदि माने सासेयाथ' माने एकदम मानसिया असमिया साइसआनो ओमफ्राय सासेखौसो एसे बेलेग साइस बांगाल साइस नुखायो आरो एसे मानसिखौ दारि गोनां आरो ओमफ्राय मोदोम फिसा हेलेंलें आरो मा गारि लाना फैया बिसोरो फार्स्टआव फैनायाव माबा बाइकसो लाना फैदों आफासियानो जागोन नामा बाइकसो लाना फैदों खिथु गोजौआव आरो बाइकआ माने नाम्बार साम्बार नायनो सम मोनासै माने जोंहा फिसालाया माने ओइ खाथियावहा थाबाय थाबानो माने फिसालाखौ बिसोरो माने जा भाइदि दसरा थायोबो नालाय दूरत जाते हरो मानो इबिला गान पार्टिखौ नापाय ओरै होननानै माने फिसालाखौ होखारहरबाय फिसालाया माबा मोनसेबो खालामबायगौमोन नामा साफायबायगौमोन नामा बेखौ जों मिथिला आरो माने बिदिनो होखारबाय नालाय जोंहा फिसालाया माने बाहेरथिं थांनानै थाहैबाय आरो सिरियैनो मोना होननानै बुंखाबायबा बिसोरो दा बेसे 1,70,000 थगायनानै लांबाय आरो ओमफ्राय दा रायजो राजाफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा सानथांखि होनो सानदों आं बुंदों माने दा बुंनो सानदों आङो बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे आंनि बायदि जानो नाङा बयबो साग्रिद थानांगौ दा जा जालांबाय आंनि बायदि खहा जाहाथे गुबुना जाया आरो फंबाय आदामोननिया खहा जाया आं जाखिनि खहा जालांबाय आरो गुबुनफोराबो दाजाथों साग्रिद थाथों आं बेखौ लुगैयो आरो बेनि अनगायैबो बे नोंसोरनि एरियायाव बहाबाफोर आरो बेफोरबायदिनो फैनानै सोरनिबाफोर लुथिनानै लांबावदों नामा जोंनि एरियायावनो बे साहा गालायनो जानाय जा बिसौरि जाखांनाय बिथांमोननि न'खरावबो माने जाथाया जादोंनो दाखालि मंगलबारैसो माने बिसनिया माने गारि लाबोदोंमोन खिन्थु आंनि लांग्रा खिनियावनो दंमोन बिसोर मंगलबार सानमोन ओइदिनखालि बेक खालामनानै बिसोरो आंनाव फैयाखै आं हांख्रायदोंमोन आंनाव फैयासै बिसोरो
ओमफ्राय फैगोन बायदि जादोंमोन हिनजावा माने बेनिफ्राय उनाव गारिखौ बेक खालामनानै ब्लड ओमफ्राय नायहरबाय मोनहैबाय बिदि जादों। ओमफ्राय बे गारिया माने रिटार्न ओरैजाय माने मोनसे लामाजों थांनानै माने बेखौ एटेक खालामनानै माने मा खिन्थानानै होखोनो माबा सनाबो लांदों होनदों, बेनिफ्राय रांबो लांदों, ओमफ्राय लांनानै फुलबारियाव अबेबा दै लोंनो ओंखारदोंमोन बिथाङा बे सुबल मा लिरो खिन्थु मिथिया, सुबल होनो आरो बिथांनि खायनाया ओरैबायदि फुलबारियाव माने बोख्लायना होआखै माने बिथाङा माने दै गांनायनि फावथिना होबाय खोमा, ओमफ्राय दै गांनो होननानै लोंनो होनना ओंखारनायाव माने गारिया फुट थांबाय होनदों आरो बिथाङा थाबायबो नांगौ जाहैबाय बेबो थगायजाबाय आरो ना थगायजानाय। बिथांनिया 1 लाख बेसेबा 30नि आरो एसे सनाबो दं नामा होनना बुंदों आरो मानसिफ्रा आं मिथिनाय मथेबा। सनानि मन्दिर ना मा होगोन होननानै ना मा लिंना लांदों आरो सनानि मन्दिरखौलाय बोरै हरनो हानांगौ जाखो बिसोरनो हरनो हायाना, बिसोर मोनसे माने पुलिसखौ बाहायनासो लांदों बिसोरो। हयथ'बा मानसिखौनो माबा मोनसे किडनिफोरसो खालामनो हाबाय बायनाय मोनदों बिसोर। बोरैबा बायसान्स जुदि बियो दै लोंनो गांनायनि इसोरा माबा मोनसे माबा हरदों खोमा। दा बाजै सोबनिबो न'खरावहाय मालाबा समावहाय फिसाइफोरा थाया। दा बिनि सायाव नों आइजो हिसाबै आइजो माहारिनिखौ माबायदि सांग्रांथि जानायखौ नों लुगैयो बिनिफ्राय जेन बारग'यो? जेनेबा आङो दा आंनि न'खराव दा जिबायदि जाथाय जादों माने बेफोरबायदि जाथाया माने जिबनावबो इसोराबो बेलेगनोबो दा होथोंसै, ओमफ्राय आंनि न'खरावबो दा लाबोथोंसै, ओमफ्राय बयखौबो माने रायजो राजाखौ मोजाङै सांग्रां जानानै थानो आं आसा खालामो आरो। ओमफ्राय दा बे माबाखौ भिडिअखौ नायनानै जुदि सोरबाफोर जुदि मोजां जुदि माबा मोनोबा बेखौ माने अननानै माबा खालामना होबानो जाबाय आरो। रायजोफोर, रां लुथिनानै लांजानाय मनिन बसुमतारी बिथाङा गावनो रोखायैनो फोरमायनानै लाखाबाय। नाथाय बिथाङाल' रां थगायनानै लांजायाखै, बिनि अनगायैबो राङापारा हालामावनो 2 एबा 2 न'खर दंबावो। न'खरसेनिफ्राय 1,30,000 ना 40,000 बिदि लांबावनाय दङ, आरो गुबुन न'खरनिफ्राय 2 लाखनिबो गोजौआवहाय एबा 2 लाखनिख्रुइबो बारा रां बेफोरबायदिनो थगायनानै लांदों होननानै आङो मोनथि मोननाय जादों। आङो बिनि बागै फैबाय थानाय समाव आङो भिडिअ लानानै फैगोन। आं बिथांमोननि न'खराव थांनानै आङो भिडिअ लाहैगोन। नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय मोनथिनानै मोनगोन। बिनिखायनो रायजोफोर सांग्रां जा। जोंनि बर' रायजो राजाफोरा मालाबाबो दा फोथाय बिसोरबायदि साधुखौ। बिसोरो बेफोरबायदिनो लुटिनानै लांखाग्रा। बिसोरो मालाबाबो बेरामिखौ फाहामनो हाया। बिनिखायनो सांग्रां जा। बेबायदि जुदि साधु एबा बेबायदि नायखांग्रा, जिबौ अरनायाव मुलि होग्रा बेफोरबायदि जुदि अजाफोर फैयोब्ला एबा जिबौ अरग्रा फाहामग्रा अजाफोर फैयोब्ला नोंथांमोना मालाबाबो दा फोथाय, हायोब्ला होनानै हर, आरो जुदिहे मानिथारा पुलिसनो खौरां हर। रायजोफोर, नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय, जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा मनिन बसुमतारी बिथांमोन बायदि खैफोदावहाय दा गोलैथों। जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नुनानै सांग्रां जानानै थानो हायो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय। एसेनोसै रायजोफोर, जै बर' हारिनि।